खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै जोङो दिनै न'आव थांनो ओंखारदों आरोना आङो स्टेशनाव दंफैयो आरो ट्रेन नेगासिनो ओमफ्राय जोंहा राजाया ओरैबायदि माने दलद थाया आरो नायो दसेबो ट्रेन नेगासिनो आरो ट्रेना फैथ'वाखैनो एकदम माने हायावनो ओंखारनो नागिरो आरो नायो एकदम गेलेनो ओरैबा ओरै माखौबा दांलाबायो जानो नागिरलाबायो दुस्थ'थार आरो गसंलाय Tembolai. Letra. Letra. Oi. Kakak geli. Treng gaखाबाय जोंहानो जराया फांगा नायदगासिनो नै मा बुस्थु होननानै जादैलानो दैला गराया आजा हरांसै आबै मोननाव सोना ओइ आजा बेसे गोबाव जाखोमोनथाय न'आव थाङिया राजाया 6 मास जानाय टाइमाव थांदोंमोन आरोना न'आव ओमफ्राय दाख्लै बोसोरसे जाबाय नालाय बोसोरसे बारबाय आरो जेनेबा 4 मास 4-5 बिदिना बेनो न'आव थाङिया दिनै थांनोसै आरो बेखौनो जिउ मानि नैरसो ब्रे दोनखान्दा होननानै मबाइला चार्जआनो गैया दाख्लै माने अखा बार फैनानै लाइनानो गैया नालाय जोंना कारेन्टआनो गैया सानसे गैखायाबो हरावबो गैया माने बिदिनो मोनानिफ्राय फैदो आरो खिन्थु भल्टेज खम चार्ज जायाखै ओमफ्राय दासो भिडिअ खालामबाय आरो आङो चार्ज होनानै दसे जादों ना आंनिखौबो नै सादोर र' गासिनो दालाय जासुनो दुस्थ'खा माने दासो धेमाजि मोनदो जायो हा दुस्थ' दुस्थ' आजा दुस्थ' नोङो दुस्थ' ना ओइ बेला खोना दलद थाया माने इयो दसेबो ओरैबायदि दुस्थ' माने सौफैबाय जोङो गगा मुगा ओमफ्राय टमटम गाखोदो माबासिम जों आदा लाना हाबलांग्रोनोसै नालाय ओमफ्राय टमटम गाखोबाय आरो ना ससे थांग्रोसै सारासिम जारा जेनबाय दिला गोसोखौ बोरै मोनो आलासियानो फैदोंमोन ना हा माबा बेदर मोनजागोनावनो माबा खिन्थावहां बिदि जाबाय बिखुनजोनाव फैदो बेदर मोनजागोन फुरथिसो जानांगौ जों खरनाथ' हाथायानो लोमाखै जोंहा सनाया ट्रेनाव जि दुस्थ' खालामबोबाय ओमफ्राय दा मालाय उन्दुबाय आरो हारसा हिन्जावफोरखौ एग्रांलाय मोनसे हिन्जावफोरखौ एग्रांलाय माने दुस्थ'आ जोङो माने आदा लानाव हाबलांग्रोगोन आरो ना बिसोर टाउनानो नालाय न'आ ओमफ्रायो बिसोरनो हाबलांखांनानैसो न'आव थांसै आरो जोंहानि न'आव बिसोरनो हाबलांग्रोनोसै दसे जिरायना थांसै बिसोरनिफ्राय सौफैबाय जोङो नै आदा लानाव हा ओइ रावबो लोगोआनो गैयाबा राजाया जोंहा आदा आजा हेल' मोसौ न' सफैना दुगा जाबाय माथोलाय दानि बाजै इयो नै माबा माबि एवगासिनो जोंनो गाइखेर साहा फुदुंबावबायसै आरो लाल साहायानो जायो अदाबा नै मालाय जि आरामखा गोजौआव ओमफ्राय बना बोरै जायो माबा फिसा माबा सिगिनियाव गोलैया ओमफ्राय ओरै मोजां जादों ओंखाम दोनग्राया मालाया गोजौलाय आरो इखिनिया एसे ओरैहाय एसे गोजौ माने राजा फुनाय
दा जों बार गोबाव थानाय नंलाना राजा फिसाखौ नुनाय नंला मालाय स्कुल थांबाय 3 बोसोर जाबाय राजाया अ 3 बोसोर 4 बोसोर ना 4 बोसोर थांबाय थांनो ओंखारबाय जोङो नै जाबारिया थादा दामगे आरो थांबाय आदामोना थाबाजै आदे गाखोनो मोनाखै खुसथो हा हा थ' लोगोफोर सौफैबाय जोङो दासो सौफैथारदों आरोना सियारा मोजां जादों जोंहा न'आव दङ आङो दा अबस्था गैया नै होमबाबो ओइ गथ' माखा नै बिनानाव माखा जाना नोंसोर नायना नाया नायो नायनांगौ ओमफ्राय लाइक खालामना खालामा खालामो खालामनांगौ दै नै जाया ओंखाम ओंख्रि संगासिनो बेसोरा गोलोमफ्रुलायनानै अदाबाव बिजामादै फिसाजो फैनायखाय आदा दहाय माने बारा एसे भिडिअखौ माने मोजाङै खालामनाय जायासै आरो आङो ट्रेनावबोथ' मोजाङै खालामनाय जायासै मानो होनबा राजाया बिराद डिस्टार्ब ना जाना ओरैबायदि दुस्थ' माने राजाया एकदम खोरखि जाखाखौ ओरै थुब्र हरलाय ओमफ्राय बैसां हारसा हिनजावफोर गेदावलाय मालाय जाबाय थायो माने इयो दुस्थ' गाबा एसे होद्दा माने जि गाबो माथो जिखा गथ' फिसाया गथ' गोनां मानसिनालाय भिडिअखौ लानांगौ समाव लानो हाया माहि जादानि फिसाजो माहि सोना बोलो मामिया बोलो मामिया बोलो मामिया बोलो जि मेंनाय मोनसोबाय आं बेनो आरो जोंहानि न'आ होनलायथारदो आरो दुखिया मानसि माथो खालामदो ना गोलैगोन मालाय बैसागु बिदाय जादोंनो मोसाहैजोबदो ओइनो आयौ सोना गोलैगोन फुजा ब्र' गैयानै सानैबो फट' नङाना भिडिअसो हाय होनलाय मा नाम खोन्थालाय मा नाम बायह्रायाव थांनि र' दसे ओंखाम जाखांबाय जोंहा बेदर एवनायजों ओमफ्राय नै जाहोगोना बि सानैबो आरोना हाय बोलो हाय होन हाय जोंहानि आगैमोन इसोर सानैबो लास्ट आरोना इसोर फंबाय सानैया बोरायजोब्बाय सानाफ्रा देरजोब्बाय ओमफ्राय बिनानाव सासे जाना हाबा जाबाय आरोना ओमफ्राय जों गाबोन इसोरनाव बेरायहैगोन ओमफ्रायो सासेयाथ' गैला जाना बिनानाव उन्दैया माबायाव दंहैयो आरो इयो जि दानो दंहैयो आरो ओमफ्राय मालाय इसोरना बैसागु बिदाया दिनैसो जादों दिनैनिफ्रायसो सुरु सेंग्रा सिख्ला ओंखारसावसोदों मालाय मोसाहैनो आइजो मादैजों बेदर जादों मालाय बेदर ओइ देखो साहाजों बेदर लोंदो इसोर माबा बेदर जादों साहाजों बेदर जायो सोरबा जखाय लोंदो बेदरा मा जाबाय थाखो थांसिगोन मालाबारा कुकिला मुदि इयाव दं जिया पारानि दहाय बाय बाय थांदो इयावनो जाखाजोब्बाय ओमफ्राय मानसिफोरा बाय बाय वा जै होलांबावो मालाय थांबाय मालाय बैसागु मोसानो थांबाय सेंग्रा सिख्लाफ्रा गारि मोनसे थांबावबाय आरोना ओमफ्राय बे मोनसे बावमोन आरो ना माहि मालाय मोसानो थांबाय नै जा बेरायहैदोंमोन मादै लाहानाव नै मादै सासेनाव बेरायदोंमोन आरोना जोङो
ओइ सोर सासे मादै सासेथ' जानाव थांखांखाबाय दाख्लै बावै ओमफ्राय नै गथ' माने थाङाखै आरो ना इबो जानि मादैयानो मादैनि बिजावजालि ओमफ्राय इसोरनाव थांदों भिडिअ लानो बावबाय आं फिथा जानोमोन साहा लोंनाय बिस्कुट जानाय बावबाय आं भिडिअ लानो ओमफ्राय दासो लामायाव लाबाय आरो एबार इसोरनाव थांनायसै बेरायहैलायनोसै जा खोन्थाखांबाय आं दहाय न'आव भिडिअ लास्लाबनायाखै ट्रेनावसो लाफैदो दा इसोरनाव बेरायनोसै आरो ओरैबो सानै दङ अनसाय बेले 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 फैदा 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 आरो फैदा फै जोबो फै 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 दे खेनसे दहाय बायदि जालाय आरामनो दे फैदो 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 दे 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 अ बल नांगौ इदिबासो नुगोनबा दे एसे जोनांगौ बलखौ दे दे फैदो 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 सोला फैदो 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 दे फैदो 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 दे दे ओइ आजा आजा मा मोनखोलाय ए बिराद मोजां बुस्थु मोनबाय माथो नोंलाय बोले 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 kok masa munti dah salang saja kita gula bener jam dia nala mare siapa nu kita ne siapa juga yang pergi apa gosong di terang nu akan mobile lah moy mana nu apa letra muktang aku gosong kupam lah mobile siapa siapa boleh kapan dia le bapa nah itu kapan dia le macam video lah kena kena ini cerita siapa nu apa gitu nu ada ini ekli aja di barang datang dah lagi tu nu deh ayo tangga jadi ni lah kapan tangga ni cara lah sana cara aja kedini naik dulu na fitur beri ya leng dua dia apa mama mun tangga lagi na Mari salah apa ni? Lu kembali? Lu kembali? Sudah, sudah. Raja. Mama angkat beda. Jeng fैबाय आरो ना मादै लानोबो दालांसो थाबाय दङ माने आङो जोंना दैमा दं नालाय गामियाव ओइ देखो दालां थाबायगासिनो आरो दा हा आखाइखौबो इयो सिगाङाव थांजोबबाय आलाय सिलाय जाजोब्बाय आजा ना आखाइ खोबदोसो ना आखाइ खोबदो